मा होनोलै बेखौ थेङाथुला नोंसोरबो जायो बल गेलेनानै जानोसै नोंसोरबो आं एसेल' होलै नोंसोरनो दै बारा बुरजाखा बुजिबाय नारें जानो नागिरदों जों नै आंना पार्टनारफ्रा नारें जाग्राफ्रा बय हिर' गोजाखाना हिर' गोजा नोंना मा नामलै खिथालाय दे नोंलाय नोंनालाय दैदान थेङाथुला दानिया जानोसै हनै सासेया बेना मा नामलै प्रेम हख्लायनोसै दै जाना नोंसोरबो जाजोबगोन होद मोनजाया नोंसोर आं सोरबा सोरबा ल'खागोन नोंसोरथ' आं बानलु जानो हायो नोंसोर होजोबखागोन बा बानलु जाग्राफ्रा देन्जार गोजा फानलु दंबावोसो जों फानलुखौ अरसननानै लायो माने सामब्राम गोलैबाय फै फुट दैयाव सुट जागायजेनसै दे सोर जाग्रोनो र' जाय फारि फारि नङा आं हरगोन बिदि नङा हगार आखाइ हगार दे फारि फारि नङा दै आं हरगोन दे आं हरगोन र' खतम जोब्बाय फाइनालि नारें जाखांबाय दा बल जोनो नागिरबाय आसलफ्रा बल जोसिगोन दा उन्दैफ्रा नारें जाखांबाय बल जोदों दा सासे आजाया गान खननो नागिरदों आजा नोंना मा नाममोनलाय आजा प्रेमजित आजा जोंना गान खनगोन मा गान खनगोन नों आजा माखौ आनलिमिटेडखौ खनसै नों रोंखायोना दा मोजां खनखायोना नों दे खनदो दै आं देखायनोसै र' जाथ'बाय
Smell unlimited nungkulomannya ba. Smell unlimited nungkulomannya ba. Ada kisiriba kejoga haisiraubu unlimited nungkuloh dong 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 dong. Menbrung betayu sana dong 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 dong. Menbrung betayu diri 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 diri. Apa apa ya? Oh wait.